हाबाफारिया जोंनि बासुगाव गुदि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि मानाव गेदेर समाचरण नार्जारी बिथांखौ बानजाय आफादनिफ्राय आरो बासुगाव गुदि बर' थुनलाइ आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायनानै लाग्रोनो थाखाय आङो आखायाव लादों आरो बे बरायनाय हाबाफारिखौ मावफुंफैनो थाखाय आङो खावलायबाय। दा बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायनाय जाबाय आरो बयखौबो क्लेप्स होनो थाखाय आं होगोन। दा बिनि उनावनो हानजा मेथाइ रोजाबनो थाखायबो आङो मेथाइ रोजाबगिरि दामगिरि बिथांमोनखौ थियारि थाखानो थाखाय आं खावलायबाय। Celuk बर' राव गेवलांथों, बर' राव गेवलांथों, बर' थुनलाइ आफाद थांनानै थाथों, बर' थुनलाइ आफाद थांनानै थाथों। बेखायनो आं दिनैनि बाहाय जाय जाय नुजाफैदों गार्जेनफोर बिसोरखौ गोसोआव एसे गावनि फिसाया खालमासिनिफ्राय 8निफ्राय 9 मोनगोनबा एसे गावनि गथ'खौ केयार खालामनाया दंसै। आरो बिदि जोंनि बर' बिमाफ्रा खायसे फरायल' होनो फिसाखौ नाया बेखौ आं खावलायबाय। बयबो दिनै गावनि फिसाजों थाफानानै गावनि फिसाखौ दानायाव हेफाजाब होयो। आं बेसिमखौल' बुंनानै दिनैनि सोलोंथाइनि फंनैसो आरो बेखेवनो बाहाय आंखौ हांख्रायनानै लाबोनाय
बर' थुनलाइ आफादनि मावथिफारिया बिथांमोनखौ आंनि गोरबो सिंनिफ्राय रोजा रोजा साबायखर जासिनानै आं दिनै बे मेलखौ बेखेवनानै होबाय होननानै फोसावबाय आरो आं बेखिनिखौनो बुंनानै गोलाव बुंला आरो गोलाव बुंनायनि उनाव आं बयखौबो आंनि सेरनिफ्राय खुलुमस्रांनानै बयखौबो निमाहा बिनानै गोरोन्थिनि निमाहा बिनानै आंनि बेल बेखेवनायखौ बावनो बिथां जोंनि चिरां जिल्ला आफादनि नेहाथारि जोङो आफादनि बिथांखौ फारि फारि होनो आं खावलायबाय। साबायखर थाबाय बिथांमोननिसिम। दा बेनि उनाव दङ जोंनि बासुगाव गुदि बर' थुनलाइ आफादा बोसोरफ्रोमबो जेरै बर' बिजोंजों फरायनानै सेथि मासियाव उथ्रिसारनाय मेट्रिक आनजादाव उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ जेरै बोसोरे बरायनाय आरो माननि हाबाफारिफोरखौ लाबोबाय थानाय जादों। देग्लायबो अदेबानि इभालुसन मार्कजों थारमाने सुमोनथाइ नम्बरजों मेट्रिक आनजादाव उथ्रिसारनायखौबो जोंनिफ्राय बरायनाय आरो मान फरायसानो बिनि बिमा बिफानो थुलुंगा होनायनि मोनसे हाबाफारिखौ दिनैनि बे गेवलां मेलनि गेजेरजों सावरायलायनानै थांखि नाजावनानै लानाय जादों। दा बेवहाय आं मोनसे बाथ्राखौ स्पष्टयै बुंखालांनो लुबैदों, खारन मोनसे गिदिर जेंना जादों जोंहा। दा बे जेंनाखौ आं बुंथारनो जोंनो समाय होदो, जों खालामनोसै आरो नोंनि नाम्बारानो माने बयनिख्रुइ बांसिन 522 नाम्बार लानानै नोङो मेट्रिक आनजादाव नोङो उथ्रिसारनो हादों। दा नोंहा नलेस्वरी बान्थानि मोनथाया नोंहा दङ, नाथाय दुखुनांथावै जों नोंसिनि जेबो खबर मोनैयाव दिनैसिमाव माने दहाय फुङावसो जों मोननायाव जों बेखौ माने हाखु दाखुयै मावफुंनांगौआ गोरलै बाथ्रा नङा। जों मावफुंगोन साइटेसनखौ, बे मान बिलाइखौ जोङो उनाव न'आवनो थांनानै जों हैगोन। साब्रै साबासो मानसिया जों थांना हैगोन, नाथाय जोङो बे 5000 बान्थाखौ जोङो दिनै गथाय हरगोन आरो बे 5000 बान्थाखौ आङो माने गथायनो थाखाय बिथां नलेस्वरी मुसाहारिनिनो फिसाय आदा मधुराम बसुमतारीखौ बे बान्थाखौ आं गथायनो खावलायबाय आरो बिथांखौनो फरायसा आरो बिमा गांफा गांफा आर'नाइजों आङो बरायनानै लानो थाखाय आं खावलायबाय आरो बिथांखौ मदद होफैनो थाखाय आङो खावलायबाय। सिखार खालामनो हाबायना तेजि, सिखार खालामनो हाबायना? साबायखर थाबाय, आं गोजोनफिनबाय। आफा खमना हो रायजोफोर, जोंनो बेबायदि फरायसा 1000 जन जोनोम जाथों बे थांखियाव दिनैनि बे बरायनाय हाबाफारि। जेसेबांखि मेट्रिक आनजाद होआ मानो साफ्रोमबो बेबायदि फरायसा जानो हाथों बे थांखियाव दिनै जोंनि बे बरायनायनि मोनसे हाबाफारि। जों बासे बामसे रां रुफा होनो हायाब्लाबो बे बरायनाय फोरबोआ बिराद मेहेर गोनां। दा होखादो रावबो फट' खेबनानै दोनला नामा नोंसोर? दा फोरोंबावनांगोन सोरखौबा। साबायखर थाबाय बिमानिसिम आंनि मोनसे खावलायनाय,
गनायनो हाबायना आं जे खावलायबाय जोङो माखासे बावैसो साननि उनाव जों खबर हरनानै थांगोन न'सिम थांगोन अननानै दुखु दामोनसै जोंनिफ्राय निमाहा बिनाय थाबाय आरो खावलायनाय थाबाय दानिया गिबियै जाहा नब नार्जारि मुस्रि नब नार्जारि आरो बिथांजों बाहागो लाफाफैनो हादों मुस्रिमा बैसागि नार्जारि बिथाङा तिलकगाव गामिनि लासो तिलकगाव आं गोबाव खालाम सानाखै अननानै एसे थाब फै दा बिथांनि बिमा बाहागो लाफैनो हादों बैसागि नार्जारि नब कुमार नार्जारि आरो बिथांनि बिमा बैसागि नार्जारि दा बिथांनि जिथुनाखि मान बिलाइ बे मान बिलाइखौ आङो गिबियाव दसेनो जागोन र' रायजोफोर आं फरायथिनानै होग्रोनो दा बे मान बिलाइयाव दङ मावखुलि बासुगाव गुदि बर' थुनलाइ आफाद लासो बासुगाव जिल्ला चिरां बिटिआर आसाम मान बिलाइ बर' बिजोंजों फरायनानै मेट्रिक आनजादाव सेथि मासिआव उथ्रिसारनाय फरायसानि थाखाय बे जेनेरेल माबाखौ आं फरायनोसै दे फार्स्ट डिभिजनाव बयनोबो बे सोदोबखौनो बाहायनाय जादों दा जायखौ फरायनांगौमोन बेखौ फैस्लाबनो हायाखै नैसिम मुस्रि नब नार्जारि बिफा मुस्रि सत्य नार्जारि बिमा मुस्रिमा बैसागि नार्जारि गामि तिलकगाव लासो तिलकगाव जिल्ला चिरां बिटिआर आसाम अनजाथाव नब नोंथांनिसिम गिबियावनो 2024 इंराजि मायथाइनि मेट्रिक आनजादाव बर' बिजोंजों फरायनानै सुमोनथाइ आनजादफोरनि नम्बर लानानै सेथि मासि लानानै उथ्रिसारनायनि थाखाय बासुगाव गुदि बर' थुनलाइ आफादनिफ्राय गोग्गानाय लानानै साबायखर आरो इयुननि गाहाम हामलायथिखौ जासिग्रोबाय नोंथांनि बे उथ्रिसारनायाव रंजाखांनाया नोंथांनियावनो जोबथा नङा नोंथांजों लोगोसे गासैबो न'खरनि समाजनि हारिनि रंजाखांनाय बाहागोखौ नोंनि गोब्राब नाजानायनि गेजेरजों जों बयबो मोननो हादों लोगोसे नोंथाङा फोरोंगिरि बिथांमोननोबो रंजानायनि बाहागोखौ होनो हादों बासुगाव गुदि बर' थुनलाइ आफादनिफ्राय गोथौ मिजिंथिनाय थाबाय इयुनाव नोंथाङा नांथाब नाजानायनि गेजेरजों आरोबाव गोजौ थाखोनि सोलोंथाइ लानानै बर'नि गेजेराव सासे जाफुंसार जानो हाथों उनफारसे हारि हादोर नोंथांनि रोंगौथिया बरायथावना बिहोमा जानानै इयुन जोलैनोबो उनदिन्थि जानानै थाथों गोजोन्थों मुस्रि समासरन नार्जारि आफादगिरि बासुगाव गुदि बर' थुनलाइ आफाद मुस्रि सानजारां बसुमतारि नेहाथारि बासुगाव गुदि बर' थुनलाइ आफाद जों बेखिनि सोदोबजों बाथ्राजों जोङो फरायसाफोरनिसिम मोनसे थुलुंगा बिलाइ बानायनायखौ खालामनाय जादों दा बिथांनि जिथुनाखि ओरैबायदि जाबाय जोङो नब नार्जारि बिथांनिसिमबो बे जिथुनाखि एक्सिडेन्टेल नलेश्वरी बान्थानि माबाया बेजोंसो माबा जागासिनो दं नालाय सोमोन्दो जालायगासिनो दं नालाय दा बेखायनो बिथांनोनो जों बानायखानाय हिसाबै बिथांखौनो जों फोसावखानाय हिसाबै जोङो बिथांनो बे नलेश्वरी मोसाहारि थुलुंगा बान्थानि जिथुनाखि 5,000 बान्था आरो मान बिलाइ जों बिथांनोबो होगोन दा ओरैबायदि माबायाव होगोन जोङो दा जेन'ब्ला जों एसे कारेक्सन खालामनांगौ थाबाय हा दा सानै जाना फैबाय नालाय जों बेखौ मोनसे सोदोबजों बाहायनानै बे मान बिलाइखौ गथायफिननाय जागोन अब्लाबो बे मान बिलाइयाव जोङो माबोरै नोंथांनि फारसे थुलुंगा होनो सानदों दा बेखौ आङो फरायथिनानै होनो सानबाय आं बै गोजौनि हेडिंखौ फरायला मान बिलाइ बर' बिजोंजों फरायनानै बासुगाव गुदि बर' थुनलाइ आफादनि बेंखनथाइनि सिङाव बयनिख्रुइबो बांसिन नम्बर लानानै नलेश्वरी मोसाहारि थुलुंगा बान्था मोननो हानाय फरायसानि थाखाय खालार 16-11-2021 निसिम मुस्रि नब नार्जारि बिफा मुस्रि सत्य नार्जारि बिमा मुस्रिमा बैसागि नार्जारि गामि तिलकगाव लासो तिलकगाव जिल्ला चिरां बिटिआर आसाम अनजालु नब
नोंथांनिसिम गिबियावनो बासुगाव गुदि बर' थुनलाइ आफादनिफ्राय बर' बिजोंजों फरायनानै बासुगाव गुदि बर' थुनलाइ आफादनि बेंखनथाइनि सिङाव बयनिख्रुइबो बांसिन नम्बर लानानै 2021 इंराजि मायथाइनि मेट्रिक आनजादाव उथ्रिसार जानो हानायनि थाखाय थोजासे साबायखर आरो इयुननि गाहाम हामलायथिखौ जासिग्रोबाय। नोंथाङा बासुगाव गुदि बर' थुनलाइ आफादनि सिङाव बांसिन नम्बर लाखिनो हानानै देग्लायनि नलेश्वरी मुसाहारि थुलुंगा बान्थाखौ मोननो हानाया गोजोनथाव रादाब जानानै थाबाय। मिजिंथिबाय इयुनाव बिब्दिनो गोब्राब नाजानायनि गेजेरजों नों गावनि मुं आरो गुण आरजिनायजों लोगोसे मोनफ्रोम जिउनि थांखिफोरखौ जाफुंसार होनायजों लोगोसे हारिनिबो मान आरो बिमोनथिसार खालामनो हागोन। नोंथांनि नाजानाया जेब्लाबो जाफुंसारलांथों। गोजोन्थों। बे जोंनि एड्रेसानो बेखौ जों लाखिथ'नाय जानोसै दे। एसे जों थाबैनो जौगाहैगोन, जों गोबाव खालामा। दानिया बे थुलुंगा बान्थाखौ आङो आरो बयबो गोजोननो हानाय बायदियै जोंनि गाहाय आलासि डाक्टर रन्जित कुमार नार्जारी बिथांनि आखाइजों आङो गथायनो सानदों आरो बिथांनि आखाइजोंनो जा अनजालु नब आरो जा अनजालु नबनि बिमा बैसागी नार्जारी दा बिथांखौ गांफा आर'नाइजों बरायनायखौबो आङो बिथांनि आखाइजोंनो खालामनो खावलायबाय। आफा हमना हो फटक लाखि रायजोफोर। मार्कआ ओरैबायदि जादों, बैना 526 बेना 517 517 दस्रानि मार्कखौ बुंलांनाय जानाय नंला, आं बेखौ निमाहा बिखाबाय।